प्रेसलर अनजाग्लाफोर मोनसे गुसुं टेस्टिमनि लोगोफोर नैबे अर्गा बसुमतारी बिथाङा गावनि इसोरजों माबायदि सोखाजादोंमोन बेखौ बिथाङा खोन्थादों आरो गावनि फिसाजोआ मा जादोंमोन बेखौ खोन्थादों फिसाजोनिया जे गोबां गाबनाय जादोंमोन बेखौबो खोन्थादों बिथांनि टेस्टिमनिखौ खोनासं बिथाङा अनेक बार इसोरनि अननायखौ मोनदों नाथाय इसोरनि अननायनिफ्राय बिथाङा सम सम गोजानाव थादोंमोन अब्लाबो इसोरा लामा नायनानै बिथांखौ दिनै लाबोफिनबाय इसोरनाव फैफिनबाय आरो बिथाङा इसोरनि अननायखौ मोनबाय आरो बिथाङा सोखाजाबाय अब्ला फै लोगोफोर बिथांनि टेस्टिमनिखौ जों खोनासंनि प्रेज द लर्ड आदा मा गामिनिमोन आदाया उल्थापानि उल्थापानि लाबानपुर एसे गोरा गोरा होनदो उल्थापानि लाबानिपुर ना ओरैनो बे प्रेस सेन्टाराव फैनाया बेसे गोबाव जाखो फैनाया आं बारा गोबाव जायाखै माने सिगांबो अनेक बार फैबाय आं औ बिदिनो फैयो थाङो माने बेमार जानानै आरो औ फार्स्ट टाइमावथ' बहुद माबा जादोंमोन फार्स्ट जेला बेमार जादों बे टाइम बिदिनो गोलाव सम नांगोन टेस्टिमनिखौ खिथाजोबनांगौबा माने बेबायदिनो फाग्ला जादों दानला सुला फुजा पानि अनेक डाक्टार अजानाव थांदों हामनायखौ मोनाखै आरो बे समाव आं होनबा हिन्दुमोन आरो ओमफ्राय सोखाजानायखौ मोनाखै धोन सम्पति जोबजोबनानै बेबायदिनो ओमफ्राय आं गामिनि मानसिफ्रा माने जों गामियावबो खृष्टान लगाय हिन्दु लगाय दं नालाय फुराना बैखायनो आरो एसे गोरा ओमफ्राय माबामोन ओमफ्राय दा बबेयावहायमोन बे एक नं थालिरबारियावमोन ओमफ्राय थालिरबारि ओमफ्राय बे हिन्दुमोन आरो आंनि बिमा बिफा गासिबो न'खर फेमिलि गासिबो हिन्दुखामोन आरो ओमफ्राय हिन्दुआव सोखानो हायिखाय हामजानायखौ मोनैखाय बेयाव लाबोनानै आं सोखाजानायखौ मोनदों ओमफ्राय प्रेस सेन्टाराव फैनानै बेसे गोबावनि बाथ्रा बे मथा मथि 2012 ना 13 बिदि आदसा माबायाव आरो 12-13 ना बेनिफ्राय थायै थायै थानानै आं गासै बेमारखौ सोखाजानायखौ मोनबाय मोननानै ओमफ्राय उनाव बिदिनो न'खरावबो गैजा रोङा हिसाबै ओमफ्राय आं बिदिनो गावनि माबानि थाखाय संसारनि थाखाय नांगौ मानि थाखाय गासै जोबखोलांनायखाय बिदेशआव हामनानै खामायनो थांबाय आं थांनानै माने नेमखान्थिफोरखौ बारा मानिहैनाय जायाखै बिदेशआवथ' गासैबो मानसिखौ लोगो मोनो नालाय बिदिनो मोजां गाज्रि गासिबो लोगो मोनो गासैबो बिदिनो दिनै एसे गाबोन एसे बावगारलांबाय आरो इसोरखौ माने ओरैनो मोनथिनानै मोनथियै बायदि जालांफिनबाय ओमफ्राय आंनि बेमारा बेयाव आरो बोसोरब्रैसोनि उनाव हमफिनबाय आरो हमफिननानै ओमफ्राय आं बेयाव थांनाय बोसोराव आरो हमबावबाय आंखौ ओरैबायदि हमबाय सैताना माने सानस'नो हायाखिसै आरो ओमफ्राय बेयावबो आं गोबां ओमफ्राय इसोरखौ मोनदोंबाबो इसोरखौ बावगारफिनबाय आरो न'आव आरो आं थाल मोनला न'नि मानसियाबो माने गोदानै खृष्टानखौ नाजावनाय हिसाबै ओमफ्राय इसोरनि माबाखौ बारा मोनथियाखिसै दा बिदिनो हनै मन्दिरफ्राव लांलाबायबावबाय बिदिनो अजा हमलाबायहैबाय दाना फात्ता मोनला रासिन सायाव रासिन जाबाय गाजोलफोर दोलाबायनाय जाबाय बुला बुसि लानाय जाबाय नोङो बेबायदि आं बिदि जाफिनबाय ओमफ्राय बेखौ आरो फैनानै आं हामनायखौ मोनबावबाय आरो नै थांनाय बोसोराव सोखाजानायखौ मोनना आरो नै दाख्लै बिराद गिदिर आनजाद फैबावबाय बिदिनो आरो बिदिनो जाफिनबावबाय आङो ओरै फेमिलि हिनजावाबो दा इसोरखौ मोनथियै मानसि दा बारा मानिया बिदिनो न'खराव थाखा फैसानि बा जानाय लोंनाय माबानि गाननाय जोमनायनि थाखाय बिदिनो हेंथा होयो नांलाय खमलाय बिदियाव आं जौबो लोंफिननाय जाबाय दाख्लै लोंफिननानै आरो आंनि बेमारा दाख्लै हमबावबाय हमनानै बिदिनो आं बहुद उदै सानाय हां लानाय आथिं आखाइ सानाय बिजि सुजागोन गंब्रै गंबा एखे रासिन जानानै थैहां जाहैबाय हां ममायहैबाय ओरै ओरै आरज खालायबाय ओरै माबाबाय हामा रासिन सरासिन जाबाय दाना बेबायदिनो आंनियाव दुरुं खानाय बायदि मोनबाय आं गिदिर दोंनै उदैयाव बायदि जाबाय आरो ओमफ्राय थिग गोसोखांबा आं इसोराथ' जोंना बिना फैसायाव सोखायो होननानै आं बेयाव थाफैखानाय हिसाबै बेयाव फैफिननानै आं माबाबाय आरो आं जेला हारसिं थानानै आं सोखाजानायखौ माबानानै फैनोसै इसोरजों सोखाजानायखौ लानानै होननानै फैबाय आं हारसिं फैबाय आं न' बां ओरै फिसाखौ गारबाय उन्दै ओमफ्राय हिनजावखौ गारबाय न'नि गासिबो गारबोजोब्बाय आं मोसौ मोसा मा दं गासिबो माने आं इसोरा आंनिया देरसिन आंनि फिसा फिसौ हिनजावा देरसिन नङा होननानै आं फैबाय फैनायाव आंना दा आं लामासिम नैबे गेट मोननायाव आंनि बेमारा स्रां स्रां गादों आरो हामदों ओमफ्राय इसोरा सोखादों ओमफ्राय बेहाय
सोखा जादों माने हाबनाय लोगो आं हामनायखौ मोनदोंब्लाबो ओमफ्राय आं इसोरखौ सनमान होनोसै होननानै आं सानथाम दाय थानानै हारसिं थानानै थांबाय आरो थांनायाव ओमफ्राय आं दा गाहाम बायदियाव जोबगोन नै दिनै बायदिनिफ्राय फिसाजोआ खिलाय गोबालाय जालायबाय खिलाय गोबालाय जाबाय मुलि दौवो अबावबा डाक्टारा जोबजोबखादों सरलपारा उल्थापानि गराय बिसमुरि जोबजोब्बाय जेसेनो मुलि लायो होयो खियो गोबायो दा सेस मानसिया हांबो गैला मुंबो गैला ओरैनो खिबो हामबोजोब्बायमोन ओमफ्राय दाना क'क्राझार आइ आफा हस्पिटालाव लांबाय दा सानथाम इसोर दोनहैबाय हामबाय ओमफ्राय हामनानै दाना न'आव लांफिनबाय आरो दाना गाबनाया थानो हालालाय सान हर गाबो माने दा नागालेण्डनि बिसासिनाव फन खालायनायाव बुंबाय खनथाम खनब्रै खालायदों नायदों आरो इसोरनि माबाया दर्शन मोननाय मानसि बिसासि मानसि बे बुंदों सैताना ओरैबायदि खामानि मावदों माने सि गोसोम खोब्बायमोन थैनायनि थाखाय नानिखौ ओमफ्राय बिनि आहार जानायखौ मारै सोबगारो ओमफ्राय खेबबाय थायो बिनि थाखाय गाबो ओमफ्राय फास्टिं थाहैफिनदो कासिकट्रा केयार सेन्टाराव होननायाव लाबोफिननाय जाबाय आङो थांनानै लगे लगे न'आव थाहैनो मोनखासै आं डाइरेक्ट क'क्राझारनिफ्राय न'आव थांबाय अखानायै डाइरेक्ट बेयाव दा कासिकट्रा सेन्टाराव फैनानै दा हामनायखौ मोनबाय आरो सानथामल' थादों फास्टिंआ ओमफ्राय सानथामाव माने डाइरेक्ट द्राय थायाखिसै माने हिन्जावा ओरै उन्दै गथ' गोनांखाय सानसे थाबाय आधा बेला थाबाय बियो ओमफ्राय आं सानसे सानथाम थाबाय सानथाम थानायाव दा माने कमप्लिट हामनायखौ मोनबाय आरो इसोरा अननानै सोखाबाय जोंखौ इसोरा एक्सुवेलि नोंसिनि आर'जखौ नेदों आरोखि ना ओंखायनो लामा नायनायखायनो बिदि जादों अननानै गावनि फिसाखाय माने फुरा कमप्लिट सोखाबाय आरो बिमा फिसायाव दा न'आव थांसिगोन नोंसोरो दा न'आव थांसिगोन आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव जुदि डाक्टार मोनि अजा मोनि बा इसोरखौ मोनथियै जायगाफ्राव खना खफाखौ आन्दायना थानायफोर दङब्ला नोंथांमोनहाबो फोथायनायनि गेजेरजों बे जायगा कासिकट्रा केयार सेन्टार होननाय जायगायाव फैनानै नोंसोर सोखा जानायखौ लाफैनो हागोन गासैबो फाग्ला फाग्लि जिखुनु बेमारजों खोथा गैया जिखुनु बेमार फाग्ला फाग्लि पेरालाइस सुगारानो होन डायबेटिक्स गासैबो माने लेंग्रा लेंग्रि खाना खुजा हामजोबनायखौ मोनगोन आरो माने इसोरा जोंना जिसुआ सोखागोन आरो जिखुनु धोरोमजों खोथा गैया बांगाल जुंगाल हारसा बर' बेजों खोथा गैया गासैबो जाथियानो सोखा जानायखौ मोनगोन आरो आंनि बुंनांगौआ एसेनोसै थेंक इउ धन्यबाद मा नाम होनदों आदाखौ अर्गा बसुमतारी थेंक इउ